बाब आदा टाइगार एसे हरदोब्रा बयलारनिखौ सोनानै हरनाया हिसाबनि माल ना खोनाबायना आदा टाइगार दारगाव फै खनसे पिकनिक जानो जों लोगोगोनब्रा आदा टाइगार लोगोगोन जोङो टेनसन लाना नोङो टेनसन जाना दे नों मालाराव जों लाया नोंनिखौ जों फाइनेन्स खालामगोन ना आं पिकनिक जानो सुखुवालै नोंखौ लोगो हमनो लुगैदोंलै आदा टाइगार माथो नोंखौलाय फेसबुकाव अबेबा नुदोंमोनलै लोंनाय एसे नुदों माथो जमा अबेबा साइडआव बिमाबा ओंखाम जानायसैलै माथो गोजां बोथोर बायदि नुदों गाहायाव माथो आदा टाइगार ओइ आदा टाइगार फन हरदो र' गाहायाव माथो दं गोजा लोंनाय नुदों आदा टाइगार एसे साख्रिफोराव पस्ट एप्लाइ खालामना होदोलै जोंनो आं रोङालै साख्रिनि माबाफोरखौ गा इउटुबनिखौ मोनजाबाय थायो नालाय मोनफैबाय नोंसोरो आरो बयलारनियालाय आरो बयलारनिया बयलारनि एक्सट्रालै ओइ इदि जायालै एसे नांगौ दारागाव फै दारागाव लोंनांगौ जा जमानो आं लोंनो गैयालै आङो माबासो बामोनसो मावजि सादो नामा आदा टाइगार मावजि सादो नङाब्रा इफोराव आं गैया दे ओइ इदि जायालै इदि जाया लोंनांगौसो होगोनब्रा फैसाखौ टेनसन लाना नोङो नोङो मात्र मुसुलपुरसिम फै जों नोंखौ दारागाव सौखि लांगोन आदा टाइगार माबायाव मेम'रियाव ओइ लोंहोदोब्रा लोंहोदो एसे लोंहोदो लोंहोनांगौमोनलै एसे मोजां ना बाखि खबरा मोजाङैनो दङ मोजां नङालै आदा टाइगार नों आरो साख्रिबो होनो हायाबा राकेशनि राकेश देरहाबाय जोंना बसआ जोंना माबासो ओरैबो गैया गेजेरावसो जोंना टसआवसो गिरा समस्ति टस जोंसो देरहादों टसआव होनानै बर'जों बर' दावरावना टसआव होआबा उफाय गैया बिनो होबा बे अख्लायो बिनो होबा बे अख्लायोना अख्लायलायो जोंना जादों ना सरखार जादोंब्रा टसआबो सरखार इएमबो मोनखाबाय माथो नोंसिनियासो इएम नै टिकेटआनो फैबायानो जोंना नै ओंखायनोथ' नोंखौ पार्टियानो लिंहरदों फैदो नोंसोर जाबानो नोंसोर खुसिबानो आंबो खुसि एसे इन्जय खालामनो फैदोब्रा नोंबो माबायाव दारागाव फैलै आदा टाइगार थांगोन दे उनाव टाइम मोनोबा जोंहा खनसे जमा लोंनांगौ खनसेनो स्राय मोखां नायलाय लोंनोबा थाङालै आं लोङाब्रा नोंजों फट' लाजागोन बेरायगोन फट' लाजागोनब्रा नोंसोर लिंहरफ्लानांगौ अख्लायगोनसो खोमा दानि जुगाव अख्लायनो हाबावो माला अख्लायालै अख्लाया फोथायजाया मोजां लिंहरफ्लानोसै थोंसै ना होआलै आदा टाइगार बिदि नङा फाला बिदि नङा बर' बिदि जायो नामा दैमायाव बस्थायाव सोना गारहर बस्थायाव सोआलै बस्थायाव सोआ फैबानो जाबायब्रा बर'जों बर' अनलायनांगौलै आदा टाइगार ओइ साख्रिखौ नांगौ दे जोंनो साख्रि नांथारगौ जोंनो गिदिरनि एसे गिदिरनि साख्रि नांथारगौ जोंनो गिदिर लेभेलनि हेलिकप्टारबाबो एखेदे नोंसोरो गेजेरावसो जोङो गेजेराव दे जायो गेजेरावनो मोजां ओमफ्राय नोंना मायाव मोजां मायाव थुनाय नोङो मोजाङै गोजानाव गेजेरावबा मोजां नों मायाव थुनायमोनलै मायाव थुनाय नोङो आङो मदिनि सुथुदोलै मदि बिजिबियाव ना मा होनदों टाइगार बिजिबियाव बिनो मोजांलै टाइगार जिबि मिथियालै आं मदि ओजों नांगोलजों ट्रेक्टरजों हालेवनायाव फुदुं फुल गायनायानो बरिया जादों हिट जादों बस ओइ एबार टाइगार फिल्मजों लाइभ फैदोब्रा नोङो फिल्म दिहुनसै गेम स्रिजों नों एक्टर गेम स्रिजों फिल्म दिहुनसै नों एक्टर गेम एक्ट्रिसब्रा नों एक्टर नोंनियाव नोंनि फेसबुकाव हगारगोन ना नोंनिया इउटुब चेनेलाव दे मोजां दं बस मालाबा हरबावगोन टाइम मोनबा जागोन दे टाइगार बस गुड बाय दंब्रा रायलायगौमोन नामा रायलाया दे मालाबा थांगोन बयलार फारामाव नोंना बयलार फारामाव थांगोन मालाबा